हेलौ नोंथांमोन आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनाया जाहैबाय दानि बर' सिख्लाफ्रा जि फाग्ला खोथा होनो नालाय ओंखायनो होनफ्लांबाय आङो हगारफ्लांबाय बे सोरबा एसे बुजिनायफ्रा नायदोंबा एसे दैज' खालामनानै थाबानो जाबाय जाहाथे आंखौ गाज्रि मोना। दानि सिख्लाफ्रा फाग्ला खोथा रायलायो नालाय नायबानो रागा जोंथावथाव जोङो नालाय ओंखायनो बिराद राग जोंनानैबाबो आङो हगारथारबाय नङाबाथ' हगारखायामोन नालाय। दा बे एसे गोरों गोरा मानसिफ्रा नायनानै जुदि दुखु मोनदोंबा आंखौहाय निमाहा होबानो जाबाय। फाग्लाबो दं नालाय सिख्लाफ्रा फेसबुकाव थांबाथाय जि फाग्ला खोथा रायलायो नालाय ओंखायनो हगारफ्लांबाय आङो नङाबाथ' हगारखायामोन नालाय। होमबा नोंथांमोनहा नायनानै जुदि गाज्रि मोनदोंबा एसे निमाहा होबानो जाबाय आंखौहाय। आरो दे बिदिबालाय।